सिगांथाराव आंनि चेनेल नायगिरि साफ्रामबो आंनि लोगोफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय क्रिसमास साफ्रामखौबो क्रिसमासनि मुङाव आङो विश खालामो। दायो बे समाव आङो जोंनि मण्डलिनि माखासे दा क्रिसमासनि मुङाव जितु पार्टी जानो नागिरदों बा क्रिसमासनि मुङाव जितु फ्रेम्बस होननानै बुङो बे फ्रेम्बसखौ जोंहा माबायदि जायो दा जोङो नोंथांमोननो दिन्थिगोन। दा माने जोंहा मण्डलिया इसेबां गिदिर नङा, फिसा आरो बेवहाय जोंहा बिदिनो मिनिमाम बिदिनो 12-13 घरल' आरोखि फिसा मण्डलि, अब्लाबो जोङो माबायदि इसोरनि मुङाव क्रिसमासनि मुङाव जोङो माबायदि जायो जे फ्रेम्बसखौ दा आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। आङो दा गेटनि मोखाङाव दंफैयो, नैबे गेटआ। दा जोङो सिङाव थांनानै नायहैदिनि आरोखि सिङावहाय माबायदि दङ, दा बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिगोन। जायफ्रा दिनैहाय गोदानै आंनि चेनेलखौ नायबाय नोंथांमोनखौ बरायबाय, आरो जायफ्रा आंनि चेनेलखौ अलरेडि साबस्क्राइब खालामनानै दोनबाय नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय हामबायनो, आरो क्रिसमासनि मुङाव नोंसोरखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय आरो हामबायदों आरो विश खालामदों। दानो बे समाव जोङो जोंनि मण्डलिनिखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोनाबो नोंथांमोननि मण्डलिनि माखासे माबाफोरखौहाय आंनो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना मिथिहरनो हागोन। नोंथांमोना क्रिसमासनि मुङावहाय माबायदि पार्टी जादों, क्रिसमासनि मुङावहाय माबायदि रंजादों, आरो क्रिसमासनि मुङावहाय माबायदि इसोरखौ नाजावदों बेखौहाय नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन कमेन्ट बक्सआव फैनानैहाय। दा आङो जोंनि बे फिसा जोंनि मण्डलिनिखौहाय दा माने जोंहा पसिसाव जाया, पसिसाव माने ओरैबायदि जायो कमप्लिटलि माने फुंनिफ्राय लानानै बेस्थ'आव थायो। माने जोङो क्रिसमासनि जितु प्रग्रामफोर बे प्रग्रामाव जों बेस्थ' थानायखाय जोङो 26 तारिखआव जानाय जायो। दा जोङो दिनैहाय 26 तारिख, बे 26 तारिखआव जोङो जानो थाखाय दा लाहार फाहार खालामबाय। दा संगासिनो दङ, माखासेया खामानि मावगासिनो दं, दा बेखौ दिन्थिगोन। आरो मण्डलिनि मानसिफ्रा दा फैथ'वाखै, दाहाय जानाय समावसो फैजोबगोन गासिबो। दा माने दा मावग्राफोराल' दङ आरोखि, दा आं दिन्थिगोन आरोखि दा सिङावहाय माबायदि। दा आङो नैबे जोंनि गेटआव दंफैयो, नैबे मण्डलिं गेट, बेयो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव मागुरमारि NSS, बेयो गथायबारि सार्केलनि आन्दारावनो दङ। ओमफ्राय नैबेयाव लाइटिं होजोबदों आरोखि, बैनिफ्राय लाइटिं होबोदों लाइट, ओमफ्राय ओरैबो दङ फ्रन्टआवहाय। दा बे लामा, ओमफ्राय नैबे लामा आरोखि। दा नैबे आङो हाबनोसै एन्ट्रि, नैबे पेन्डेल जायो, नैबेयाव मोसायो आरो मोसायो। ओमफ्राय बेवहायनो जोङो बिदिनो कालचार प्रग्रामफोर खालामनाय जायो, गथ'फोरनि थाखाय दिन्थिनाय जायो बेवहाय। दा बेखौबो आङो नोंथांमोननो आपडेटखौ होगोन। दा नैबे जोंहा गिर्जा न'आ फाउन्डेसन खालामबाय, जायगा गैयैखाय जोङो माने गिर्जा न'खौ गेजेरावनो दोननानै माने बे गासिबो जितु पिलार बेखौ जों थिखांनाय जाबाय गोजौसिम। ओमफ्राय दा बेबायदिनो दंथ'यो आरोखि क्रिसमासनि थाखाय, जोङो बेखौ सिफायनो हायाखै आरो। दा क्रिसमासनि उनावसो जोङो बेखौ सिफायनानै जों गुबुनाव शिफ्ट खालामथ'नानै नैबेखौ जों कमप्लिट खालामनाय जागोन आरोखि। दा आङो ओरैनिफ्राय दिन्थिलांसै। दा बेवहाय माखासे खामानि मावदोंमोन आरो, बेवहाय माखासे दाउ गोदाखांबाय बेवहाय। दा बेवहाय नैबेयाव दा गोदाबावगोन, बेवहाय मा गोदागोन दा बुंनो हाथ'वा। दा नैबेयाव संग्राफोर आरोखि, नैबेयाव जोंहा स्टर रुम फिसानो ओरैनो, नैबेयावहाय संगासिनो दं आरोखि। नैबे बेदर, दाउ बेदर आरोखि, बे लकेल दाउ आरो। नैबेखौहाय बेबायदि फेन्दा दोननाय जायो, फेन्दा, फुरा फेन्दा आरोखि, आसिखौल' गारो। ओमफ्राय दा बेखौहाय जाय बेक्तिनो बेखौ माने ओरैबायदि मोजां संगोन, बेखौ रुनानै ओमफ्राय फ्राय खालामबावगोन आरोखि मस्ला मस्लि होनानै। ओमफ्राय बेखौहाय सासे मानसिनो बेखौ होगोन, जायहा बेखौ मोनजागोन बियो माने नेक्स्ट बोसोराव दाउ मासे होनांगौ आरोखि। दा नैबेवहाय ओरैबायदि खालामदोंलाय जोंनिया, माने बोरमा आरोखि, बोरमाखौनो माने अराव सावबाय, मोजां दै गुदुंजों हनानै बेखौ दा अराव सावबाय आरोखि। ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ। दा नैबे अमा बेदर सुगासिनो दं, नै अमा दं जोंहा। ओमफ्राय नैबे मोनसे जाहैबाय गार' ओंख्रि संनो नागिरदों दै, बे जाहैबाय बेखौ मा होनो अनला खारै आरो, बे अनला खारै संगोन आरोखि, गार' ओंख्रि। बेबायदि नैबे बानलु दं आरोखि, दा बेबायदि दङ लगाय लथायथाय मानसिफ्राबो नै मिक्सार आरोखि, मिक्सारबासो गोथाव जायो, ओंखायनो मानसियाबो मिक्सार आरोखि जोंहा। बेनो आरोखि जोंनि मण्डलिया मिक्सार आरोखि, मा होनो बेखौ लाब्रा होननानै बुंनांसिगोन। नै दा लाबोबाय, नै हाबाब बोरमा लांबाय, बेबायदि आरोना। बोरमाखौ मा संनो नागिरदों? दा ओमफ्राय नैबे दा बोरमा आरो, नैबे बोरमाखौहाय दा संसिगोन आरोखि, दंफैजोबो लगाय लथाय। बासा रायलायनायखौ खोनाखादों दा? ओरैबायदि मिक्स आरो जोंनिया।